खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ दैथायहरदों अलंबार नार्जारि। खन्थाइनि मुं फोथाय खेबस' खालामबाय। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर। नों आंखौ आंनि सिमां मोजां मोननायखौ नों थेर बेथेर खालामना थांबाय। आंनि गासै मिनिनाय रंजानायखौ सेना लांबाय नों। सानदोंमोन आं नोंनो आंनि गासै थार अननायखौनो नोंनो होजोबगोन। नाथाय नों आंनि अननायखौ बुजियासै नों आंखौ सिरियै दिनै नेवसिलांबाय। दिनै नों आंखौ नागारना गुबुन सासेनो अननाय होबाय। आंखौ जानाय लोंनाय सुखु गैयै खालामलांबाय। दिनै आंहा रावबो गैला। दिनैनो गोसोखाङो सना आं नोंनि मिनिस्लु लाजिसु रायलायनायखौ दाबो गोसोखाङो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।